खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव रायजोनि मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जे खौसेथिनि जा बाथ्रा बुंदों बेखौ लानानै खुगा बेखेवदों एबा खौरांगिरि बिथांमोना सोंथि खालामनायाव माखासे मानि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बर' हारिनि गेजेराव जाबायदि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोननि गेजेराव खौसेथि जानायनि बारहावाया बारगासिनो दं आरो बे बारहावाखौ लानानै गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्रा बुंदों, गोबां गाव गावनि साननाय बाथ्राफोरखौ फोरमायनायखौबो बे समाव नुना मोननाय जादों आरो बेनि गेजेरावनो रायजोनि मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङाबो बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। लोगोसे फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां जोंनि बिटिसिनि बिसायख'थि एबा काउन्सिलनि बिसायख'थि बेखौ लानानैबो गोबां मानि बाथ्रा बुंदों मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जाबायदि बर' हारिनि खौसेथिखौ लानानै फोरमायदों एबा हास्थायदों। लोगोसे आरो इउ.पि.पि.एल लाइमोन गांखंनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथांमोनाबो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि जाबायदि खौसेथि आथिखालनि जा राजखान्थिनि मोननै हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनखौ खौसेथि जानायाव मदद होदों आरो मदद होगोन होननानै बिथाङा फोरमायदों। बेनि सायाव बाथ्रा बुंदों मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा फोरमायदों खौसेथि जायोब्ला एबा दुलाराय बर' फरायसा एबा माहारियारि आफादनिफ्राय बेफोरबायदि खौसेथि जानांगौनि बाथ्रा बुंनाया जोबोरैनो जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो मोजां बाथ्रा होनना बुंदों। नाथाय खौसेथि जानायनि गेजेराव गाव गावनि प्रिन्सिपाल एबा बे खौसेथि जानायनि गुबै प्रिन्सिपालानो जानांगोन बिटिआरनि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनाय एबा गोजोन खौसेथिखौ दानायाव बयबो मदद होनांगोन होननानै बाथ्रा बुंदों। बे समाव फिन फोरमायबावोदि खौसेथि जानायनि गेजेराव प्रिन्सिपाला बिटिआरनि जाबायदि दफा दं बे दफाफोरखौ मावफुंनायाव मदद होलायनांगोन आरो गोजोन खौसेथि दानायाव मदद होनांगोन अब्लासो जाफुंसार जागोन होनना बुंदों। लोगोसे फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जाय दोलोआनो जाया मानो इउ.पि.पि.एल दोलोजों ज' जानानैसो सरकार दानांगोन। नाथाय फैगौ 2025 मायथाइयाव जा बिटिसिनि बिसायख'थि जानो गोनां दं बे बिटिसिनि बिसायख'थियाव मोनसेबो दोलोआ हारसिङै सरकार दानो हाया। जायखिजाया जथाय सरकारानो ज' जानानै एबा जायखिजाया दोलोआनो गोरोबलायनानैसो सरकार दानांगोन होननानै बाथ्रा बुंदों मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा। दानिया फैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जा ससियेल साइडनि गेजेरजों खौसेथि जानायनि बाथ्रा बुंदों बेनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों। लोगोसे फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जा बिटिसिनि बिसायख'थि जानो दङ बेखौ लानानै माबायदि आबुङै बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय एबा मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। बेथ' मोजां बाथ्रा मोनसे माहारियारि आफाद हिसाबै बेखौ बयखौबो ज' जानो खावलायनाया मोजां। खिन्थु ज' जानायनि प्रिन्सिपाला मा जागोन जे जोंनि बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ, बेवहाय बयबो मदद होनांगौ आरो पिस इस्टाब्लिश खालामनायाव बयबो मदद होनांगौ। दा बेसो बेसिस जाहैगोन ना, बेखौ गनायनानै जाय फैनो हायो थ' बिसोरजों गोरोबलायनायावथ' जेबो आपत्ति गैया। बिटिसि इलेक्सन 2025खौ लानानै बुंनायाथ' बे 25नि इलेक्सननिसो बाथ्रा। दा बे खुनु गुलाय गुजाय गैया। खारन नोङो नर्मेलि अल इन्डियायावनो स्टेट आरो सेन्ट्रेल लेभेलाव एलायन्सआव थाब्लाबो पन्सायत इलेक्सन एबा काउन्सिल इलेक्सनफ्राव नर्मेलि खुनु राजनैतिक दला एलायन्स जानानै गेलेया। दा जों थांनाय बारावबो 2020 मायथाइयावबो एलायन्सआव गेलेखायाखै आरो। खिन्थु मोनसे स्पिरिटखौ मेनटेन खालामनाय जादों जे जाय जेसेबांखि देरहाया जयैनो गभर्नमेन्ट दाहैगोन। एबारबो बे एखे फर्मुलायावनो फैगोन। आरो दिनैनि दिनाव इउ.पि.पि.एलनिफ्राय बांसिन देरहानो हानाय क्षमताथ' बि.पि.एफआव गैखायानो। बा सोरबा रायजो दलाथ' बेवहाय स्टेडि गैया, कंग्रेसआबो बे अबस्था गैया। आल्टिमेटलि इउ.पि.पि.एलजोंनो ज' जानानै गभर्नमेन्ट दानांगोन। दा गेलेनायाव आलदा गेलेयोबाथ' बे मोनसे अपरसुनिटिसो। बयबो सब सिटआव गेलेनो हायो। सोर बबेहाय मा बेसेबां स्ट्रेंथ दं जों देखायलायनो हायो। दा बे मोनसे इसु नङा। आरो मोनसे मा जाहैबाय आङो बेखौनो बुंनाया मा, जिहेथु जोङो मोनसे सान्थि सुक्ति खालामदों आरो मोनसे एरियायाव सान्थि स्थापन खालामनांगौ, सान्थि गायसननांगौआ बहुद बोसोर नांगौ। बे बोसोरथाम बोसोरब्रैजों जाया। आरो जायफ्रा सुक्तियाव साखि बा साखर माने सहि होदोंमोन आसाम गभर्नमेन्ट, भारत सरकारा, एन.डि.एफ.बि आबसु, बिसोरनो ज' मिलायनानै सान्थिखौ स्थायि खालामथारनांगोन।
थ' बेखौ जों गेजेराव रावबो गारनो हाया बेखौ बिजेपिआबो मिथियो गभर्नमेन्ट अफ इन्डिया मिथियो गभर्नमेन्ट अफ आसामबो मिथियो दा ओंखायनो जों गेलेनायाव जेखि गेलेया आलदा आलदा गेलेलायबाबो देरहानाया इउपिपिएलआनो नाम्बार 1आव थागोन बिजेपिआ हयथ'बा नाम्बार 2आव फैनो हागौ बिपिएफआ नाम्बार 3आव थांनो हागौ बा सोरबाया नाम्बारा पजिसनफ्रा सोलाय सोल'बो जानो हागौ 2, 3 बायदिसिना खिन्थु इउपिपिएलजोंनो एलायन्सआव थानानै गभर्नमेन्ट सालायनानै एकर्डखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन अब्लासोनो बाहाय पिसखौ एस्टाब्लिश खालामनाया पार्मानेन्ट जागोन लं टार्म जागोन मा अबस्थायाव बुंदोंमोन आं बुंनो रोङा बे बिटिसि सिङाव मा जाबाय थादों आजिखालि बहुद मानसिया राजनितिक सिकिउरिटि लानानैबो एसे फिउचारखौ लानानै बहुद सिन्था खालामग्रा जाबायथ' आं सानो बे गिदिर इस्यु नङा बेराफारसे जितु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रिजनेल जितु पार्टि मोननैखौबो ज'साय जानांगौ होननानै मोनसे खावलायदों बेथ' मोजां बाथ्रा मोनसे माहारियारि आफाद हिसाबै बेखौ बयखौबो ज' जानो खावलायनाया मोजां खिन्थु ज' जानायनि प्रिन्सिपला मा जागोन जे जोंनि बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेवहाय बयबो मदद होनांगौ आरो पिस एस्टाब्लिश खालामनायाव बयबो मदद होनांगौ दा बेसो बेसिस जाहैगोन ना बेखौ गनायनानै जाय फैनो हायो थ' बिसोरजों गोरोबलायनायावथ' जेबो आपत्ति गैया खिन्थु दा बेयो बबे लेभेलाव सोरनि लेभेलाव मा डिसकासन जाबाय थादों जिहेथु आं बेखौ बुंनो हाथ'नाय नङा खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे समाव बेबायदि जि खावलायनाय हगारदों बेयो जोबोद मोजाङानो